खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ साउथ फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा फावखुंग्रि रश्मिका मान्दाना आरो बिजय देवरक'डानि जुलि एबा हेपि मेरि जानो थांगासिनो दं। फैगौ 26 फेब्रुवारि 2026 खालाराव बिथांमोननि गोथार जुलिया जानो थांगासिनो दं, जेराव बिजय देवरक'डाया उदयपुराव जुलि जानो थाखाय थियारि जानायखौ नुनो मोन्दों आरो गोथार जुलिखौ एबा गावनि जुनिया सानखौ जेबो जेंना गैयाजासे मोजाङै थांहोनो एबा मोजाङै फालिनो थाखाय गोख्रों सिकिउरिटिनि राहा खालामनाय जागोन। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला उदयपुरनि जुलिनि थावनियाव मोनथाम थाखोनि सिकिउरिटि चेक-अपनि बिथांखि लानाय जादों होनना मिथिमोन्दों। बेफोर राहाफोरखौ जायखिजाया दावराव-दावसिखौ होबथानो आरो फालिथायफोरखौ जेबो हेंथा गैयाजासे होबथानो एबा आवगायलांहोनो थाखाय लानाय जादों। उदयपुरनि जायगानि बिबानगिरिफ्रा गावारि रैखाथि हान्जाफोरजों सोमोन्दो लाखिनायनि मिजिं थिदों। बेजों लोगोसे हायद्राबादनिफ्राय रैखाथि हान्जाफोरखौबो दैथायहरनाय जादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला आरोबाव गोख्रोंसिन खालामबावनो थाखाय मोनसे हादोरनाङारि रैखाथि बादा एबा रैखाथि थाखो दाजाबदेरदों। बावैसो सिगाङाव बिथांमोननि जयै दावबायनायखौ उदयपुर बिरखं गाथोनाव नुनो मोननाय जादों, जेराव रश्मिका मान्दाना आरो बिजय बिथांमोननि दावबायनायखौ नुनो मोन्दों। रश्मिका आरो बिजयआ गोबाव समनिफ्रायनो गावसोरनि जुलिनि सानथांखिफोरनि सोमोन्दै जेबो फोरमायथि होआखैमोन, नाथाय रबिबारखालि बिथांमोना गावसोरनि ससियेल मिडिया एकाउन्टआव फोसावनाय पस्टनि गेजेरजों मावख'आरि महरै बे खौरांखौ रोखा खालामदों आरो गोबां सुबुंफोरा मिथिनो मोनो, जेराव बिथांमोननि मोजां मोनगिरिफोरनो गोजोननाय होदोंमोन, जाय फोसावनायनि थाखाय जोबोर हांखुरै नेनानै दङ। गोबां बिथांमोनखौ मोजां मोनगिरि सुबुंफोरा बिथांमोननि जुलि जानो गोनां एबा गोथार जुलिखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरनि जुलिखौ फिसा एबा गावारि लाखिनो लुबैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जानो गोनां हाबायाव न'खरनि आंगो सोद्रोमाफोर आरो माखासे आंगो लोगोफोराल' बाहागो लागोन होनना रिपर्टआव फोरमायदों। चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान 2.0 सेग्रानानै होदों बिटिसि सरकारा। चिरां जिल्ला खुंथायनि बानजायनायाव चिराङाव मुख्यमन्त्री आत्मनिर्भर असम अभियान 2.0 मुलाम्फा मोनगिरिफोरनो 2 लाख रांनि चेक राननानै होदों। थांनाय सानखालि चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लानि आत्मनिर्भर असम अभियान 2.0 मुलाम्फा मोनगिरिफोरनो बे बिथांखिखौ राननानै होदों। गासै मोननै जिल्लानि मोनस्नि बिधानसभानि सा 3,930 मुलाम्फा मोनगिरिफोरनो 2 लाख रांनि चेकखौ राननानै हरो आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि। लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन एमएलए अजय राय, मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म, मावफुं सोद्रोमा धीराज बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा बुङोदि मुख्यमन्त्री आत्मनिर्भर असम अभियाननि गेजेरजों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गावनि जिउ खुंनायाव हेफाजाब होनायनि थाखाय बे बिथांखिखौ लादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो फैबाय थानाय समाव बिटिसिआव 15,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो मुख्यमन्त्री आत्मनिर्भर असम अभियान होबावगोन होनना मिथिहोदों। शिबसागर जिल्लायाव हाथियार बोखांनो हादों। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै शिबसागर पुलिसा आयेन बेरेखायै हाथियार गंसे मेगजिनजों लोगोसे पिस्तलखौ बोखांनो हादों। आमगुरिनिफ्राय शिबसागर फारसे फैबाय थानाय सानै सुबुङा DL3 CBD 7208 नम्बरनि गंसे फर्च्युनार गारियाव हाथियारखौ लाबोदोंमोन। हमजानाय सानै सुबुङा जरहाट जिल्लानि चेलेंहाट पुलिस थानानि सिंनि पदुमनि जापिजिया गामिनि पल्लभ सयकिया आरो गुबुन सासेखौ जरहाट नोगोरनि भरत सयकिया होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों एबा मिथिहोदों। हमजानाय पल्लभ सयकियाया भारतारि फायखिनि सासे आजिरा मोननाय जवानमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। थारैनो फैबाय थानाय समाव बर'निबो फिन आरोबाव गोदानै हारिखौ रैखाथि होनो, हारिखौ अलखदाव थांनो नागिरोब्ला मदद होनो गोदान आफाद जोनोम जागोन नामा? गोबां समफोरावनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां बाथ्राफोरखौ बुंबोबाय थादों। आथिखालावबो गुबुनफोरनि बादि हाथियार लाग्रा आफाद थानायमोनब्ला जोंखौ रावबो हिंसायारि, रावबो हारियारि गाग्लोबनो हानाय नङामोन। जोंखौ सुथुरा गाग्लोबनो बोलो मोननाय नङामोन। जों मिथिगौ फिन आरोबाव रायजोआव गोदानै हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जानायखौ
आलादा रायजोनि मुङाव डिमासा नेशनेल लिबारेशन टाइगार मुंनि बिगिरारि आफादा थांनाय माखासे सान सिगाङाव गोख्रों हुमखि होनाय मोनसे भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन आरो भाइरेल जानाय आरो सावरायजानायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव खौरां डिमासाय मुंनि सुबुं जाय सुबुङा आफादनि गाहाय नेहाथारि महरै सिनायथि होदोंमोन आरो बिथाङा भिडिअ'नि गेजेरजों बुंदोंमोन DNLT थामहिनबा डिमासा नेशनेल लिबारेशन टाइगारा गोदान थांखिजों आफादखौ दाफुंफिनदों, जायनि थांखिया हारिनि गेजेराव खौसेथिखौ गोख्रों खालामनाय आरो डिमासा हारिनि मोनथाय, सिनायथि आरो इयुनखौ रैखाथि होनाय। बे हानजाया संबिजिरनि 6थि फारिलाइनि दफा आर्टिकल 244 नि सिङाव डिमा हासाव आरो सानजा कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लाफ्राव डिमासा सुबुंफोरा रायजो जानानै दं। बिथांमोनखौ लाफानानै आलादा गावखुंथायारि रायजो दानो दाबि खालामबोगासिनो दंमोन। डिमासाय बिथाङा बुंबावोदि सोरखारा बिधान सभा बिसायख'थिनि सिगां गावखुंथायारि हादोरसा दाफुंनो खोथा होदोंमोन, नाथाय बे दाबिया आद्रा जानानै दं। बिथाङा ओनसोलनि सुबुंफोरखौ बे दाबिखौ हेफाजाब होनानै खौसे जानो खावलायदों आरो जोंनि दाबिया थार दाबि, जों जोंनि मोन्थाइखौ मोनागौमानि जिरायना थाया होनना गोख्रों रावजों बुंदोंमोन। डिमासा हाथियार लाग्रा आफादा मध्य प्रदेशनि एन्टि टेररिस्ट स्क्वाडआ नंखाय फोरमानलाइफोरखौ बाहायनानै मध्य प्रदेशनि जबलपुराव भारतनि पासपर्ट लानायनि दायाव सोनाब बंगनि कलकातायाव 7 आफगानिस्तानी नोगोरारिफोरखौ खादों। ATS थामहिनबा एन्टि टेररिस्ट स्क्वाडआ 2025 मायथाइनि आगस्त दानाव सन्देह गोनां सुबुंफोरनि बागै मोनसे खौरां मोनदोंमोन, जेराव ससियेल मिडियायाव AK-47 जों लोगोसे बिनि सावगारि गोसारनायखौ नुनायनि उनाव बिथांमोना जबलपुरनि अमती ओनसोलनिफ्राय चौहाबत खान मुंनि सासे सुबुंखौ खादोंमोन। बे सावगारिखौ नुनायनि उनाव जबलपुराव थानाय ATSआ बिथांखौ हमनो थाखाय गोबां जायगायाव अपारेशन खालामदोंमोन। बेनि उनाव एजेन्सिया आयेन बेरेखा पासपर्ट थानायनि सन्देहआव गुबुन आफगानिस्तान हादोरनि नोगोरारिफोरखौ नागिरनो नाजागासिनो दं। चौहाबतनि अनगायैबो ATSआ गुबुन 3 सुबुंफोर दिनेश गार्ड, चंदन सिंह आरो महेन्द्रखौबो बे केसाव हमनो हायो। बे सुबुंफोरनि सायाव नंखाय डकुमेन्टफोरखौ बाहायनानै पासपर्ट मोननो थाखाय जयै खामानि मावनायनि अजद मोननाय जादों। बिथांमोना गोबां पासपर्टफोरबो होदोंमोन, जायफोरनि गासैबो थङाव जबलपुरनि मती नाला, तालाब सदर आरो उफ्रैनगंजनिमोन। बे दायनिगिरिफोरखौ सोंनाय फिननाय आरो बिसोरनि डकुमेन्टफोराव थानाय खारिथिनि सायाव बिथा खालामनानै एन्टि टेररिस्ट स्क्वाडआ आरोबाव 7 आफगान नोगोरारिफोरनि सोमोन्दै खौरां मोननो हायो, जायखौ उनाव कलकातायाव ATSआ हमनानै दोनदोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि ATSआ जिया उल रहमान, जफर खान, सुल्तान अहमद, रुजा खान आरो सैयद महम्मदखौ कलकातानिफ्राय खायो। बिथांमोनखौ रबिबाराव जबलपुरनि स्पेशेल बिजिरसालियाव दिन्थिनाय एबा दैथायहरनाय जायो आरो जोबथेसालियाव लांनानै सोंथि खालामनाय जादोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। सनापुरनि जुबिन फिल्डआव थांनाय हराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। जौ फेनानै थानाय सेंग्राफोरनि मोनसे हानजाया जुबिन फिल्डआव दावराव-दावसि खालामदों। मख'नो गोनांदि माखासे जौ फेनानै थानाय सुबुंफोरा जुबिननि गोथै देहा सावनाय थिलियाव गाज्रि थासारि सोमजिहोदोंमोन। जुबिननि फिल्डआव माखासे सुबुंफोरा जौ लोंनायनि नुथाया ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। बेबायदिनो फिन खेबसेबाव आरोबाव जुबिन फिल्डआव जौ फेनानै थानाय सेंग्राफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिनाय। अजद होनाय बायदिब्ला जौ लोंनानै थानाय माखासे सुबुंफ्रा पुलिसजों गाज्रि आखु दिन्थिनायजों लोगोसे समाजनि मोनसे इनाय आखुखौ दिन्थिदों। 2 लाइमोन बिष्णु दैमारी आरो बिकास दैमारीया जोखोम जादों होनना मिथिमोनदों। फारसेथिं सनापुर पुलिसआ जुबिन फिल्डआव दावराव-दावसिनि थाखाय दायनिगिरि जौ लोंनाय सेंग्राफोरखौ हमनो हायो। हमजानाय 3 सेंग्राफोरा फारियै खोला चालमारानि फुलबारी गामिनि आलम आली, सुवालकुसिनि 2 सेंग्रा मुकुट दास आरो रन्जन दास होनना सिनायथि होदों। सनापुर पुलिसआ गासै जाथिनि सायाव केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायो। बाक्सा जिल्लानि बगुलामारि गामियाव 6 दानसोनि सिगां फालोनिफ्राय गावनानै फैनाय मासे मोख्रा फिसाया मासे बोरमाजों लोगो जादोंमोन। फुंनिफ्रायनो बोरमानि बिखुङाव गाखो गले सम बारहोदोंमोन। गामिनि नोजोर बोथाव जादोंमोन मोख्रा आरो बोरमानि जराया। गामिनि सुबुंफोरजों लोगोसे गुबुन जायगानि मानसिफोराबो बोरमा आरो मोख्रानि लोगोसे गेलेनायखौ नायनो फैदोंमोन। नाथाय साननैसोनि सिगां सैमानि गाग्लोबनायाव बोरमाया थैयो, नाथाय बेनि उनावबो मोख्राया बोरमानि गोथै सहनि जानगारनो सानाखैमोन। उनाव बोरमानि फबनाय जायगायाव मोख्राया गले थांनानै
नायबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोख्राया हारसिं जानानै दुखुजों जानाय आदारखौबो नागारदों। बेबायदि दुखुनांथाव थासारिया गामिनि बयखौबो दुखु मोनहोदों। गसाइगावनि जारागुरि गकुलकाटा बाजारनि गोदानै दाजानाय बाजार कमिटिखौ लानानै बेरेखा खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गकुलकाटा बाजारनि कमिटिखौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरा स्रोदै दोनखोमानायखौ लानानै ओनसोलाव खुद्रिखांनाय थासारि सोमजिदों। बेकार सेंग्राफोर आरो आनइमप्लयमेन्ट एसोसिएशननि सोद्रोमाफोर आरो गलादारफोरा सोंथि खालामदों दि फोरोंगिरिफ्रा माबोरै बाजार कमिटियाव बिबान लानो मोनखो। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै मैया गलादारफोर आरो ओनसोलनि सानसुमैगिरिफ्रा मेल लेंथुमनानै मोनसे गोदान कमिटि दाफिनबाय आरो नरसिं इसवारिखौ आफादगिरि आरो सनजित बसुमतारीखौ नेहाथारि महरै रायजोनि हामजानायजों गायसननानै लानाय जायो। लोगोसे फोरोंगिरिफोरनि कमिटि दानायखौ माब्लाबाबो गनाया होननानै रोखा खालामो। लोगोसे रायजोनि बेरेखा स्रोदै बाजार कमिटि दाखोमानायखौ सिफायफिनाब्ला गोख्रोङै आयेननि राहा लानाय जागोन आरो फोरोंगिरिफोरनि मुंखौ फारि फारियै फोसावनाय जागोन होननानै बुंथियो। बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे समाव बिटिसिनि साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय लानानै फैदों बिटिसि सरकारा गोदानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिनि थिसनथाइ, जायखौ बावैसो सिगाङाव CSBआ फोसावनानै होदोंमोन। 157 साख्रिनि पस्ट। बिटिसिआव गोदानै हाग्रामा महिलारिनि सरकार फैनाय लोगो लोगोनो बे समाव लाइमोनफोरनि इयुन आरो मोजांनि थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआव फोसावदों गोदानै पस्ट, जेराव फरेस्टार 1 आव मोन 47 पस्ट आरो फरेस्ट गार्डआव मोन 110 पस्ट होदों। गासै 157 पस्टखौ CSBआ बावैसो फोसावनानै होबाय। बेनि सोमोन्दै आबुङै बाथ्रा मोनथिनो थाखाय नोंथांमोना मबाइल एबा लेपटपआव नोंथांमोना ब्राउजाराव थांनानै www.centralselectionboard.com वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन। मख'जाथावदि CSBआ गोदानै फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआव सा 157 थिसनथाइ फोसावदों। नोंथांमोना 23 फेब्रुवारि खालारनिफ्राय फैगौ 15 मार्च खालारनि गेजेराव एप्लाइ खालामनो एबा आर'जलाइ गथायनो हागोन, जेराव नोंथांमोना फरेस्टार 1 नि थाखाय बेचेलर डिग्री थानाय जानांगोन। फरेस्ट गार्डनि थाखाय HS पास जाथारनाय जानांगोन। बेनि थाखाय CSB अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बावैसो सिगाङाव कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि भुपेन बराया कंग्रेस नागारनानै BJP राजखान्थि दोलोआव जगदान जानायखौ लानानै कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफ्रा ज' जानानै भुपेन बरानि मुसुखा सावनानै मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। कंग्रेसनि आफादगिरि प्रान्जल सुतियानि दैदेननायाव गोबां दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा राजीव भवनाव ज' जानानै बारग' आफादगिरि भुपेन बरानि गासैबो सावगारि बेनारफोरखौ पार्टी मावख'आव सावना मोनसे हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लायो आरो स्ल'गान होयो भुपेन बरा मर्दाबाद, गौरव गगৈ जिन्दाबाद, आसाम प्रदेश कंग्रेस जिन्दाबाद बायदि स्ल'गानखौ होयो। मख'नो गोनांदि जिल्ला कंग्रेसनि दैदेनगिरि केशन चेटिया, तरुण चेटिया, ललित कुमार दास, ब्लक कंग्रेस आफादगिरि प्रान्जल सुतिया, नेहाथारि शरद पाटिलजों लोगोसे महिला कंग्रेस आरो युवा कंग्रेसनि दैदेनगिरिफोराबो हाबाफारियाव एबा सोमावसारनायखौ नेमखान्थि बादियै खालामनाय जादों। रागा जोंनाय कंग्रेसनि सोद्रोमाफ्रा बरानि मुसुखाखौ सावदोंमोन आरो बिथांमोना बुंदोंमोन इयुनाव दोलोनि सुथुर भुपेन बरा गैयाब्लाबो कंग्रेस दोलोआ सुबुंफोरनि गेजेराव 2 गुन दावगागोन। रागा जोंनाय कंग्रेसनि सोद्रोमाफ्रा भुपेन बरानि बेरेखा दोलोनि देरहानायखौ थि खालामनो थाखाय थांनाय पन्चायत बिसायख'थिनि समाव कंग्रेस दोलोखौ लोरबां खालामदों होननानैबो अजद होदों, जायनि जाहोनाव चक्रमल्ली ब्लक कंग्रेस कमिटिखौ सिफायनो गोनां जादोंमोन। जेफ्री एपस्टीननि चाइल्ड पर्नोग्राफि नेटवर्कजों गोरोबनाय मोनसे केसआव उत्तर प्रदेशनि बान्दायाव थानाय मोनसे जर'खा पक्स' बिजिरसालिया शुक्रबाराव डार्क वेबआव गोबां गथ'साफोरनि आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय, सेबखांनाय आरो भिडिअ' फान्नायनि थाखाय सासे हौवा आरो बिनि बिसिखौ फासिनि साजा फोसावदों। मख'जाथावदि बिजिरसालिया सोरखारि जुनियर इन्जिनियार J.E. रामभवन आरो बिनि बिसि दुर्गा वर्तीखौ सा 33 गथ'साफोरखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव हमनानै फासिनि साजा फोसावबाय। फासिनि साजाखौ फोसावनानै बिजिरसालिनि बिजिरगिरिया बुङो दि गोबां जिल्लाफ्राव बे साजा होनायनि गोबां बिबां दायनिगिरिफोरनि गाज्रि आखुनि थाखाय बियो मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव आरो मुगैथाव आखुनि दाय होनना खालामदों, जायनि थाखाय बेखौ संदाननो एबा सोदांनो थाखाय जेबो जायगा गैया। रामभवन आरो बिनि बिसिखौ CBIआ 31 अक्ट'बर 2020 आव
गथ'साफोरखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय, गथ'साफोरखौ इनाय खामानि मावनायनि थाखाय जेराव गथ'साफोरखौ गाज्रि आथोनारि आखु दिन्थिनाय बानायना राननायनि दायाव केस खालामदों। क'क्राझार जिल्लानि थाखाय गथ' गैयै जरा एबा हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। जेनिट'बा IVP मिरु गुवाहाटीआ 22 फेब्रुवारि 2022 आव क'क्राझाराव बेसेन नाङै इनफार्टिलिटि केम्प खुंफुंनो थाखाय थियारि जादों। गथ' मोननो रोङै जेंनाजों भुगिनांनाय जरा, नैथि खेब गोर्बो जोनोम होनायाव जेंना, खनले गोर्बो गारनाय, IVF आरो IUI नि खनले फेलें जानाय आरो गुबुन जायखिजाया गायनेक'लजिकेल जेंना आरो गुबुन जेंनाफोरजों भुगिनांनाय बेरामि बिथांमोना माखासे बाथ्रा एबा सोमोन्दो लाखिनो थाखाय गिबियावनो नोंथांमोना 8609 09400 नङाब्ला 9874218237 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन आरो बेनि थाखाय थावनिया प्रगति भवननि साखाथियाव थानाय इनफिनिटी हेल्थ केयार क'क्राझाराव फैगौ 22 फेब्रुवारि खालाराव थांनो हागोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि खौरां। थारैनो गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव माब्ला, हारिनि गेजेराव माब्ला उदां जानानै फैनो हागोन? बे सोंथिया बर' हारिनि गेजेरावनो नुजादों एबा फैदों। जों मिथिगौ BTCआव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि सोरखार फैनायनि उननिफ्रायनो साफा बारग' NDBफोरा जेलाव साफानि उनाव साफा जेलाव थानांनाय NIA केसजों एक्टिभ जानानै थानांनाय गोबां ex-NDBफोरा गावनि आंगो न' फारसे फैनो खाबु मोनदों। नाथाय जोंनि गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय माब्ला उदां जानो हागोन? बेराफारसेथिं रन्जन दैमारियाबो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन, नाथाय सम आरो कालारखौ आं बुंथ'नो हाया। बे बाथ्राखौ बुंदोंमोन थांनाय माखासे सानखालि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। मख'नो गोनां बाथ्रा दि मोनसे समाव बर' हारिनि अलखद समाव हारिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनानै गोबाव बोसोर जोबथेसालियाव थानांनाय जोंनि गेदेमा NDBनि गायसनगिरि NDBनि आफादगिरि रन्जन दैमारिया माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन? थांनाय माखासे सान सिगाङाव बिथां गेदेमानि NIA केसनि सुप्रिम कर्टआव मोनसे बेल हियारिं जानो गोनां दंमोन, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बियो जाफुङाखिसै। आसा खालामो बिथांनि बेल हियारिंनि खालारा फिन आरोबाव गोदानै फोसावजाफिनो आरो थाबैनो जोंनि गेजेराव जाहाथे बिथांनि केसआ बोखारजानानै जोंनि गेजेराव फैनो हायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा BTR गोरोबथा बादियै बारग' NDBफोरनि जेंना, जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' NDBफोरनि केसआ उदां जानानै फैनाय मोनसे दफा दंमोन, नाथाय बे दफाया दासिमबो मावफुंजाजोबैखौ नुनो मोनदों। आसा खालामो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF सोरखारनि खुंथाय समावनो जेन गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।